हेलो गाइसमोन नोंथांमोनखौ आंनि बे जायखिजाया ब्लगाव बरायग्रोनाय थाबाय। आङो दा दिनै नोंथांमोननो देखायगोन डेन्जार टें टेने बिखौ आं दैमायाव लांनानै साहैनो नागिरदो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थेलायावसो लांनो गोनां जायो आरोना। चलो सोरो खामलांगासिनो थेलाजोंसो नारना लांनांगो। नामायसिगोन हो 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 बेलथायबाय गैलालै हो हो फैनै लागाव नोंथांमोना नायनानै बोरै मोनदो कमेन्टआव लिरहरबानो जाबाय। मल मल जाखावलायनोसैलाय दिनै मागुर गोरै आयै थेला गारिजोंसो लांनाय खुरां आय' आय' नायाथ' गोगोम नांखागोन बे। लागाव सेन गंसेखौनो नारनानै मेंगुलायो फाग्लासो जागोनलै आयु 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 अबस्थाफोरा हैस मोनजागोन ना मोनजायाथाय। जायगाखौ सोलायफिननांबाय मानो होनबा बेयाव दैया बुरजा। आं दा बेयावसो साहैनोसै। दैया बुरजा माने बान्दो थेनो हाया आरोना। बेयाव एसेल' बेयावनो नांबाबो नाङाबाबो बेयावनो सानना दोनसै। नांबा गाबोन फुङाव नुखागोन नाङाबाबो गाबोन फुङाव नुखागोन। नोंथांमोना नेबायल' थादो। जाया हाब्रुसो गोलैदों।
साखांबाय लोगोफोर बेयावनो साबाय नांबाबो नाङाबाबो दैया फिसा नालाय नायनोसै मा जायो आं दा थांनोसै थौदो बिदिब्ला थांबाय थानोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गाबोन फुङाव नायनो फैनोसै नाङो ना नाङा नोंथांमोननो देखायनोसै The next day. गुड मर्निं लोगोफोर आं दा नै सेन नायनो फैलायबाय मैया सानायखौ बाल्टिंबो लाखाबाय नै खिन्थु नाया नाङो नाङा बाल्टिंखौ गिदिरखौ लाना फैखादो आरो ना थांबाय थानि बिदिनो दुब्लि गासिबो दुब्लि गोजा आरो ना जाहानिथ' नङा मालायनि थेवब्लाबो खोन्थाबाय आरो दा आंनि थांगासिनो हालेवहांबायनो मानसिफोरा मोनफैहां जाबाय आरो ना मोनफैबाय बे जाहानि बेयाव लाव गायदोंमोन बिथिंबो लाव गायदोंमोन देन्जार सेवदो बेयाव आरो खांख्रिखला गायदो बियो आरो बेयाव पटल बिथिंजायनोमोन आरो ना लामाया देन्जारलै जाहानिनो बारि आरो ना बे आं बाल्टिंखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय बेयाव थिखोना लायनोसै खांख्राइ नायनो मानैसो सोंनोबो हाया नङा सेनखौ नायखांबाय आरो ना सेन नायनायखौ नोंथांमोननो देखायासै मानोना सेनाबो गोदोद्राय खस्थ' जायो दांनि नाया नै ना गिदिरा मासेल' आरो ना ओमफ्राय ना फिसा दोङो नाथुर दोङो खांख्राइ दोङो बै मोनसे गिदिरखौ फार्स्टआव सानायाव बेखौ थेनानै सानो हानायावथ' बेयावथ' गोबां नांगौमोन नाथाय दानियाव दैया फिसा नालाय ओंखायनो बांद्राय नाङाखै आरो ना दिनै बिखौ थेनानैबाबो साथारनांगोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन सानाय जायोब्ला नोंथांमोना नुगोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै बेयावनो लाइक खालामना हो कमेन्ट एन्ड साबस्क्राइब गोजोन्थों भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय